Hai Lwgwfwr, जोङो बेरायनो थांनो नागिरदों। नै दायो दुब्लि बारि मोनबाय, माइ गायनाय सारि सारि। बेसे समायना हाजो हायेन। जागासिनो इयाव बिराद मानसि जादों। मोनांबाय जों। वाव साहा बागान बेसे समायना। लांबाय थादों। Gosatar. Beसे समायना। Doesn't even matter. I tried so hard and got so far, but in the end, it doesn't even matter. I had to fall to lose it all, but in the end, it doesn't even matter. Hai Lwgwfwr, जायगाखौ बिराद मोजां मोनदों। मोनाबो फैजागोन। बेनो आंनि लोगोफोरा आरो सासेबाव नै। ओइ नै दादाया र' दादा साहा दंफाङाबो आंखौनो साहा लोंहोनो नुलायलाय आंखौ आंनि होबथेना थानो हागोन।